ये मेरा फर्स्ट टाइम लाइव स्ट्रीम है। दा जों थांगासिनो दङ। बेजों डाइरेक्ट सहैयोना बियो ओरैजाय नांथल। बोथोरा बारा थिगबोथ' नङा, क्लाउडी थारा। एसे स्पिड सालायना होथ'। नैबाव लोखि मन्दिर दङ, लोखि फुजा जायो बाहाय नैबाव। जों बलजों फैनानै बे होमब्रा फिस्ला सेस फैजोबदोंना। औ जों जेनलांदोंमोन नामा? लामा बे जेनदोंब्रा सिंनिफ्राय दा मोनदां। औ धालिगावनि फिल्ड फांसनबो जायो बाहाय। औ ए मोजां ना? मोजांलाय लामाया बेरायनो। अभी हम लोग जा रहे हैं। ये वाटरफॉल में जाने वाला रोड है। अभी हम लोग जा रहे हैं। Watch my video. Love the video, like and share with others.
फिलिंआ मोजांलै ना औ ओमफ्राय आं नायनानै जा मोना मोजां मोननाय अभी हम लोग स्कूटी से वाटरफॉल में जा रहा है बोलो ना